हेलौ नोंथांमोन स' आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय जा नोंथांमोन दायो जोङो आबसुनि मिटिं जोङो देखायनो थांदों सेन्ट्रेल आबसुनि मिटिंखौ स' बियो जाबाय जोंना गहपुराव जादों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुराव स' बेयो बलफख्रियाव जागोन बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बलफख्रि होननाय जायगा गहपुरनि बलफख्रियाव स' नोंथांमोन आङो नोंथांमोननो गासिखौबो देखायनो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हालौ नोंथांमोन नै मोनथारसिगोन जोंना मेन टाउन बलफख्रि मेन सेन्टारखौ मोनबाय नै मोनथारबाय जोंना भलन्टियार बिथांमोना बिनिफ्राय दं नैबे सेन्टारनिफ्राय स' फैहांबायानो गारि बहुद फैबायानो दिनै थाफैखाबाय मैया फुङावनो सफैदों सोरबा सोरबाथ' नायलांनो हासै नोंथांमोन नै मोनथारसिगोनानो स' नैबेयाव भलिबल बादायलायनाय जादों नैबे हिन्जावफोरनि काबादि गेलेनाय बेयाव सोलिगासिनो नैयाव दा सेंग्रासाफोरनिया नै सोलिगासिनो दं सेंग्राफोरनिया नोंथांमोन नाय बहुद मोजाङैनो साजायदों बेनिफ्राय बहुत मोजां नुहुरो नैबे जाबाय जों लामानिफ्राय साफायदों खिन्थु नैबे जाबाय मेन मिटिं नैबे नुहुरनाया नैबेयो बेनिफ्राय बैथिंजाय जोंहा देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोननो नायलांबाय थादो फारि फारि स' नैबे जाबाय मेन गेट नोंथांमोन नायनानै ला मेन गेट बियो जोंना मेन गेटनि ओरैजाय लेफ्ट साइडआवबो दङ बेनिफ्राय ओरै राइट साइडआवहाय जोंहा राइट साइडआव जोंहा बेयो मार्केट दङ मार्केटखौ नायनो थांग्रोनोसै जोङो बेनिफ्राय नैबे गेटजों हाबलांनानै स' फै हाबबोसै बहुद सेल्फि लासोगारदोंआनो नायनो हागोन गेटआवहाय स' नै बहुद मोजां बेवहाय फुल साजायनाय लामायाव नैबे फिल्डआवनो दहाय मार्च रेलि जाखांबाय जोंहा नैबेयावहायनो फिरफिलाबो थिखांखांबाय नैबे गेटजों हाबबाय जोङो नैबे गेटआव साजायनाय फुल बायदिसिना बहुत मोजां साजायदों जोंना मोसागिरि बिथांमोना नै बहुत लाइन थाबायबोदों बेहाय स' जोंना नै सिख्रि हान्जा सिख्लासाफोरा नै जोंना थाबायदों रेलि जागासिनो बिसिना नैबेयो जाबाय जोंहा मेल मिटिं मेन गाहाय मिटिं जाग्राया बेयावनो जोंहा जागासिनोआनो एसे दाबो सोलिगासिनो दं फैहांबायानो जोङो मार्केटआव सफैबाय नै मार्केटआव नायसै मा दं मार्केट सिङाव मार्केटआव जोंहा टिकेटबो लायो मार्केटआव हाबैनि सिगां खै थाखा लायो र' नायनि नैबे टिकेट काउन्टार जोंना मार्केटआव हाबनायनि टिकेट लायो बिथांमोना जोंहा नैबाव जोंहाबो लायनोसै टिकेट लायनोसै टिकेटआ बेसेबां आदा 10 थाखा ना गांनै हरलाय नो गांनै हरदो हाबबोबाय जोङो हाथाय बेलाव हाथायाव जों हाबबोबाय नै थ' ओरैनिफ्राय नायग्रोसै नामा ओरैनिफ्राय फै नैबे जोंहा बिबार फानग्रा बायदिसिना बहुत मोजां बिबार दं नै नोंथांमोन फैना बायनो हागोन नै बहुत मोजां स' नैबेयो जोंहा हटेल बियो नैबे मिलौदो हटेल बहुत गोथाव मोनजानो हागौ बेयाव मिलौदो हटेल बे लाइना गासिबो जोंहा जाग्रा लोंग्रानि हटेल गोजा बियो नैबे राइट साइडनिया जेसेबांखिनि दङ साफा जोंना हटेलाव जानो साव माबा माबि जानो हागोन नोंथांमोन गोथाव नैबे जाबाय मानास हटेल दंफैयो जोंहा बाव मानास हटेलावबो आइ थिंक बहुत बेदर मोनजानो हागौ बेयावहाय मै बेदर अमा बेदर बहुत मोनजानो हागौ बेयाव आरो नैबे फारसेथिंबो फानदों अनेक बुस्थु फानदों नोंथांमोना फैबा बहुत इन्टारेस्ट मोनगोन फैनानै नायफैनो हागोन
जायगायावलाय बहुत इन्टारेस्ट हाबबा नों बहुत गोगोम मोनखायो खिन्थु हाबफैबानो बहुत गोगोम मोनगोन खिन्थु नोंसोरो नोंथांमोन नायलांबाय था नोंथांमोन नायनायजों लोगोसे साबस्क्राइबबो खालामना हो नोंथांमोन लाइकबो खालामना हो शेयारबो खालामना हो अननानै नोंथांमोन नै बहुत गिदिर खालामदों मिटिंखौ हले नैबे नैबे लाइना जेसेबांखिनि हटेल गोजा जोंहा गासिबो सेल्फिबो लादों नै जोंहा मा होनोमोन नेपालि गाइसफ्रा बहुत मोजाङानो स' जोङो मारै सिदा थांना गिदिंसै नामा नैबेयावहायथ' बहुत स्पेसियेल दङ खिन्थु नामा इण्डियान फास्ट फुड कर्नार गुवाहाटीनिफ्राय फैनाय बियो नोंथांमोन जिरायग्रायाबो बहुत स्पेसियेल मोनजानो हागौ खिन्थु फैनानै जाफैनो हागोन नोंथांमोना नै बहुत स्पेसियेल गोजाबाव नैबेबो मोनसे स्पेसियेल हटेल बियो मा लक्ष्मी रेस्टुरेन्ट बावसो बियो बहुत मोजां जानो हागोन नायलाय जाय जायना गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बहुत इन्ट्रेस्ट जागोन बेयाव जानायनो बहुत मोजां स्पेसियेल मोनजागोन खिन्थु नायलाय गार्लफ्रेन्ड होनोबो बायना होनो हागोन नै माबायदि बियो अनेक गोथाव जागोनथ' नै बियो मोदोमनायजोंनो मिथिख'लायबायलै नोंथांमोन बाला जायनि सिगां हाबजोब्बाय माथो भिटामिनासो साफा मोदोमनाय हिसाबजों साफा 60 बे 60 गोजा गासिबो होमबा ना गासिबो बे हटेल गोजा जोंहा हटेल अनेक हटेल दं खिन्थु फैबा अबेयाव जाथ्र'नोसो जासिगोनलै नोंथांमोन फैसायानो ससेयावनो जोबजोबगासिगोन माथो बेबो मोनसे हटेल जोंहा नैफोर गासिबो हटेल गोजा माथो जानाय लोंनायल' गोजा नै बिथिं मेक्सिमाम लकेल दं खिन्थु बावहाय लकेल मोनजोबगोन खिन्थु गासिबो नैबे लकेल लाइन जोंना लकेल अमा बेदर दाउ बेदर साफा लकेल मोनजोबगोन नैबे साइडआव बर'नि बे गासिबो बर'नि लकेल गोजा बे गासिबो बे लाइना जोंना लकेल गोजा लकेल लाइन थ' नैबे फारसेथिं नायनि लेफ्ट साइडथिं ओरैहाय मा गस्ला दखान माथो बे ना थ' जोङो नैबे दा लेफ्टथिं आरो थांफिनबाय बिथिंबोथ' जानाय लोंनाय फुल बायदिसिना नार्सारि बहुत मोजां दं नै ओरैजाय बे लाइन मोनसेया खिन्थु दामा ओरैजाय साफा दखान गोजा जानाय लोंनाय गोजा बियो माथो फुल गोजा बियो नैबे फारसेथिं सना रुफा फानदों जोंना दारि गोलाव बिथांमोना नै बियो गय जानोसै दे जाना हो र' एसे देखायबावनि आं मोजां बिसोरनो र' नैबे गहेना पार्टिनि जोंना माबा दखान गोजा बे साइडआ ओमफ्राय बिथिं नारें खमला दङ नोंथांमोन बहुद जाथावखा गोमो बे गासिबो जोंना गहेना पार्टि फानग्रा ओमफ्राय ओरैजाय जोंना नै जाथाव आपेल आंगुर बहुत बरिया बेजों जानाय फिथाइ सामथाइनि बेयो नै जाथावथ' माथो लांसै नामा जोंबो उनाव जानोसै ना नैबे नोंथांमोन जुलाफि दखान जुलाफि मोनजागोन नै गोथावखा गरम सावनाय थुला मेथाइबो दं नै नोंथांमोन थुला मेथाइ जानो हागोन थुला मेथाइ ब्र' किमान itu era kiman 20 toka 500 kurang bo 500 no bo nggak arah be market goja जोंनानो ओरैजाय दानिया दख'ना लाइन नामा नोंथां मोजां दख'ना फाननाय नैबे लाइन गोजा दख'ना लाइन जाय इन्ट्रेस्ट बायनो हागोन नै नोंथांमोन सिख्लाफ्राथ' बहुत इन्ट्रेस्ट जागोन बेयाव फैनांगौबा बहुत मोजां दं नै दख'नाफ्रा नायनानै ला नै बहुत मोजां दख'ना लाइन गोजा बियो बे जाबाय मोसाग्लांग्रा स्टेज बियो मार्केटनि गेजेरावनो दं बियो ओमफ्राय नैबे गेलेग्रा गथ'फोरनि नोंथांमोन नै नायलांबाय था बे साफा दखान गोजा बियो बिराद गोदान मडेल ओंखारदों नै बिराद जोंलायलायनायखा साफा बे गासिबो दख'ना दखान गोजा बियो ओरै ससेल' लानोसै बैनिफ्राय बेरायनोसै फै
बैनिफ्राय ओरैनिफ्राय लाबोदों नै लानि बेखौ ओरैजाय नानै राजामोननि रानिमोननि गेलेग्रा गोजा नै बेबो मोनसे मोननै मोनथाम दं जोंहा नै बे आसामिसफोरनिबो दङ गस्ला बायनो हागोन सोरबा सोरबा इन्टारेस्टफ्रा ओमफ्राय नैबेयो नोंथां मा जागोन बियो माबायाव फ्ल'राव बग्रा बियो बहुत मोजां मोजां दं नै जाय जायना गैया लांनो हागोन बेनिफ्राय बहुत मोजां नैबे गयना पार्टि नोंथांमोन एखेबारे ओरै लाइनजों जों आं थांसैलाय देखायलांसै बे लाइन मोनसेखौ माथो मना बेगा बेलेग डिजाइन लायथार माथो मोजां बहुत मोजां माथो फैनांगौबा माथो सिख्लाफ्रा बहुत फसायगोनलै बेखौसो लानो जालायसिगोन माथो आंबो लानोसै लुगैलायलांबायलै मोनसे लानोसै नामाब्रा लादो लेडिसनि गोजाथाय सब लेडिस होने की हो दादा सब लेडिस हो ना देखो सब लेडीज का बोल रहे क्या करेगा लेडीज का ना लेडीज ये सारे के सारा लेडीज का है मानसिया भिर जाबायानो नै नोंथांमोन बहुत भिर जाबायानो माथो बे भिडिअआ फार्स्ट डेनि नोंथांमोन फार्स्ट डेनि भिडिअ बियो फार्स्ट जाजेननाय ओइ सानग्लासेस मोनसे लानोसै नामा सानग्लासेस ओइ ससमाखौ लानोसै नामा मोजां नैबे फिक्स प्राइस गोजा गासिबो नैबे हौवा सेंग्रा सिख्लाफोरनि बे गासिबो जोंना फिक्स प्राइस दंजोबो लंपेन्टनिफ्राय लाना गस्लासिम बियो नायनो हागोन नै बरियाखा नोंथांमोन ओमफ्राय नैबे जोंहा किटचेननि माल गोजा बेवहाय किटचेननि गासिबो बे माथो पर्दा नायो गासिबो पर्दा गोजा बेयो मोजांथार नांगौबा लांफै पर्दा मोजां पर्दा होदों नैबे जोंहा जलंगा बियो बर'नि जलंगा होनो मना गहेना पार्टिफोरबो दं नोंथांमोन गहेना पार्टि बहुत मोजां सिख्लाफ्रा नायबा फसायनायानो नै अनेक दखाननिफ्रायनो खाराखै खिन्थु फसायनानै नैबे मोनसे लाइन बाव मेंगुलायबाय माथो नोंथांमोन मार्केटावनो बेरायनानै थाबायखौनो हाला माथो बेसे थाबायबावनो आथिं सालायबाय माथो गैला जालानो जोंना सासेनाबो आथिं सालायबाय आरो मोनबेसे लाइन दंबावोब्रा नोंथां माथो मोननै लाइन दंबावो माथो मोननै लाइन बेरायनांगौ दख'ना लाइन गोजा ना दख'नाफोरा दख'ना फानग्रा गोजा माथो बे गासिबो लाइना ना दख'ना दखान गोजा बेयो गासिबो बहुत मोजां जोंना बेफारिफ्राबो गोबां गोजाननिफ्राय फैदों जानांगौ ना नङा होमबा मोनसे जायगाल' नङा जानो हागौ उदालगुरि बाक्सा क'क्राझारनि गोजा खोमा बहुत मोजां नुदों ओंखायनो दिनै फार्स्ट डे नोंथांमोन ओंखायनो मानसिया एसे खम जादों बे फार्स्ट डेयावनो नोंथांमोननो गासिनोबो खोन्थाखानाय जाबाय फैयोबा आन्दायिनि दख'ना बोरैहाय नङा होमबा नायना लाखादो बेनिफ्राय बेरायदोल' आरामसे खिन्थु बहुत गोलावलै खिन्थु नोंसोरो आंगायलायगोन सानसेयाव फोजोबनो हानाय नङा खिन्थु ना सानसेयाव नायजोबनांगौबा अनेक गोलाव माथो थाबायखौनो हालायलालै मोजां नैबे गस्ला दखान जुथा दखान गोजा निउ मडेल बेग गोजा लेडिसफोरनि बहुत मोजां निउ मडेल गोजा ना बेयो ओमफ्राय नै गथ'फोरनि गेलेग्राबो दं माथो बाव गथ'फोरनि गेलेग्रा गोजा बियो गासिबो माथो लटारिबो दं माथो नै नांनो हागौ नामा ओइ माथो लान्थानि गोजासो लान्था होबा लान्था मोननाय लाखिफ्राव नांबायबायगोन नामाब्रा लानोसै नामा टिकेट गांनैसो लानायनो नामा नोंथां लानाय जायो 300 800 600 200 माथो 1200 सिन्थाय दं माथो लाखि गोनांफोरा नांगोन नोंथांमोन लानो हागोन जाय लाखि गोनां दायो लास्ट लाइन मोनबाय जोङो लास्ट लाइन बियो माथो आरो मोनसे लाइन दंबावो ना मोनथाम लाइन मुस्रिया नै उन्दुनो बहुत बरिया माथो स्टेन्ड नांलाया थांसैलाय ओरै थांसै र' ओरै फारसेथिं नायगोरनि मा दङ लाइना खिन्थु मोनब्रै मोनबाथार खिन्थु कम्बल दखान गासिबो नैबेयाव ओमफ्राय नैबेथिं मा जाथावथाव माने आन्दासाव खिन्थु दाबो जायाखै ओरैजाय मा जाथावथाव नोंथां नोंनि बायदिबा
बिदिनो दखानानो जानो हागौ सोरबा सोरबा जाय आसान खेरा बिदिनो बेयाव अ फाननो हागौ आरो फाननो हागौ बे साइडआवबो अ। ओरै साइडआव कालि कालि बेयाव फैगासिनो माने बेफारिफ्रा ब्लेंकेट दखान बियो ब्लेंकेट बहुत मोजां गोजां बोथोरा जोबाखै खिन्थु लानो हागोन फिल'बो दङ ओरै फारसेथिं जाग्रा लोंग्रा नैबे साफा मोजां ब्लेंकेट दाबो जोबाखैलै बहुत गोजान बा मानसियाबो भिर जाथारदों माथो दिनैनो फार्स्ट डेआवबो बहुत जादों माथो दख'नाफ्राबो बहुत मोजां ओंखारदों माथो ओइ आं भिडिअ एसे ला नैबे गासिबो दखान गोजा बे गासिबो लाइनानो नै बियो मोनानि सावगारि मोनानि भिडिअ बियो बहुत मोजां नुयो बहुत मोजां नुदों माथो मोनायाव लाइटजों लाइट नै बियो हाथायमोन बहुत मोजां नुदों हेल' अके बे मोनानि भिडिअ बियो नोंथांमोन लाजोबनो हायासै जोङो भिडिअखौ थानायखौ गाबोन देखायनाय जासिगोन नोंथांमोन भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै ना लाइकबो खालामना होदो शेयार खालामना होदो ओमफ्राय आद्रा थानायखौ गाबोन खोन्थानाय जासिगोन नोंथांमोन गाबोन बानायना हगारनोसै नोंथांमोन आरो जाय फैनो लुगैदों थाब फैना नायफै नोंथांमोन बहुत मोजां so beautiful look so bye ना bye tomorrow नैबे जोंना थान्दैबादा बियो ना थान्दैबादा ना बियो खोनादों थान्दैबादा नै बियो मोनासो जाबाय नोंथांमोन खोन्थानो उसुबिदा जाबाय बे जाबाय थान्दैबादानि जाग्रा डाइनिं जाग्रा रुम बियो जामुंसालि बियो नोंथांमोन बे आलासिफोरनि जामुंसालि नोंथांमोना फैबा बावनो जानो हागोन टिकेट लानानै जामुंसालि बियो नैबे जोंना लेफ्ट साइडजों फैनांगोन बै मेन गेटनिफ्राय लेफ्ट साइड अब्ला नुगोन बेयो नैबे जाबाय जास्ट गेटनि लेफ्टथिं थानाय डेलिगेट टिकेट होग्रा बेयावहाय फार्स्ट गेटनि लेफ्टआवनो दं नोंथांमोना फैबा बेयावहाय हाबगोन डेलिगेट टिकेट लानो हागोन